हेल' गाइस, खुलुमबाय। आंनि अनजु बसुमतारी चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआव दिनै जोङो हासिब लायनो नागिरदों आरो लोगोफोर हादानाव, बेखौनो नोंसिनो एसे सेयार खालामनो नागिरदों। लोगोफोर, नायलांबाय था भिडिअखौ। हादानावहाय हासिब लायनो नागिरदों आरोना लोगोफोर। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। थांगासिनो नै ओइ नेट सोंनायाव दाउ दोननायदों आरो लोगोफोर। दाउ फार्म खालामनो नागिरदों, दाउ लकेल। दायो एसे दोनबाय, दाउला खासि बानायनानै दोनदों आरो दाउ जोफोरखौ बायनाय जाथ'वाखै। बेयावहाय बांद्राय गुवार नङा लोगोफोर। उनाव दाउआ बुरजा दोनोबा नोंसिनोबो सेयार खालामगोन लोगोफोर। बिनानाव दं, ओमफ्राय बियानै दं आरोना लोगोफोर। सिगां सिगां बिसोरो जायगाखौ माबायदि नुयो, रानख्राव रानस्रिं। ओइ बेयाव लोगोफोर ओरैबायदि रांखाव सिंखाव आरोना जायगाया। ओमफ्राय बेयावनो नागिरनांगौ आरो, बांद्राय गैया हासिबा, नागिरनांगौ आरो। र' नोंसिनो देखायनि माबायदि हासिबा। सासे होलांबा हनै हाबलांनाय सिङाव गैबावला मानसियानो। बेयावनो आरोना सिगां लांदांसोमोन, सेस हाग्रा जाजोब्बाय, जारमन रज'जोब्बाय। बे हाग्रा सिङाव सेस गय दंजोबो आरोना लोगोफोर। बेवहाय सेस गय दंजोबो, हाग्रायानो दुफबजोब्बाय, गयखौनो नुलायखाला। आमलाइ बिफां देरलायलायबाय नै, सिगां गिदिर गिदिर दंमोन, दानफायजोब्बाय। ओमफ्राय दा फिसा फिसा रज'फिननानै देरलायलायबाय नै। बेलाय जार्मनसो दा, नों सिनायोलायनो, माथो सिनायासै नोंलाय हासिबखौनो। बोरैथो हासिबालाय? जार्मनजों सिबजायाना। नै बेनो हासिबा, बिदिखौनो नागिरफैदों आरोना जों लोगोफोर। सिथ्ला सिबनो मोजां मोनथारो आंहा बिदियाव। सासे सेंग्राखौ नुनानै बिदि मोनो, अनजालु नोंनि थाखाय फाग्लि जाबाय आं, अन्नाय नोंनो सारफावना हरनो लाना थां नों गुबुन रायजोआव। एसेबां मोनबाय नै लोगोफोर, एसे नागिरबावनोसै, एसे नागिरनानै थांसै। बेखिनि आरोना। खर'आव हाबदों साया। खर' हाबदों। नैबे खर'। थांफिनसै गाइसमोन। हासिब लाग्राफ्रा हनै, आंहा दानग्रा, आंहा दाननानै होबाय, बिस्रा लानांबाय आरोना। एसेल' हासिबाव, बांद्राय बुरजा नङा। नागिरनांसै, हाग्रा बारियावसो नालाय, हासिब बागानबो गैया। बेयावनो फोरानसै लोगोफोर, साननै सानथामसो फोराननानै रानबा बिलाइखौ बुस्रिनानै मुथा खानानै सिबनोसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। उननि गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो लोगोफोर, साबस्क्राइब शेयार खालामना हो। बाय बाय।